जोंनि बासायगिरि गोथांफोर बैसोखौ हामबायग्रोबाय आरो नैथियाव आङो जोंनि अम्ब्रिफोर सिएनआइ मण्डलिनि जानानै बड'लेण्ड बुब्लि चेनेलखौ बरायना लाग्रोनाय जाबाय। जोङो दिनैनि बे 2024 मायथाइनि जे ख्रिस्टमास जों बे ख्रिस्टमासखौ ओरैबायदि मोजाङै फालिनो मोन्दों मानोना दिनै फोरबो जिसु ख्रिस्ट'आ जोंनि सारा बुहुमनि मानसिफोरखौ बासायनो थाखाय बे बुहुमाव जोनोम जादोंमोन आरो बे फोरबो जिसु ख्रिस्ट'नि जोनोम जानायखौ लानानै जों देग्लाय बे 2024 मायथाइखौ जों बयजों लोगोसे रंजानानै जोङो बे बर'नि केरल गिदिंनायखौ जों दिनै फोजोबनो हाबाय। जोङो थांनाय 26निफ्राय लानानै दिनै 31 जोङो बे 6 दिनखौ जोङो गंफ्रोमबो न'खराव जों बे अम्ब्रिफोर सिएनआइ मण्डलि हाबलाय ओंखारलाय न'खरफोराव जोङो रोजाबै मोसायै जिसु ख्रिस्ट'नि जोनोमखौ जों साखि होबाय। जोङो फैबाय थानाय बे 2025 मायथाइखौ जोङो गाबोन फुंनि अखा नायोब्ला जों गिबि सेन्टाराव इसोरनाव आर'ज गाबनायजों बे गोदान बोसोरखौ जोङो गाबोन अखा नायनायजों लोगोसे जोङो फुंनिफ्रायनो बे जोंनि अम्ब्रिफोर सिएनआइ मण्डलियाव बयजों लोगोसे ज' जानानै जों इसोरनि आर'ज गाबनायजों जों गोदान बोसोरखौ नाजावनाय जागोन। जोङो बेखौनो खावलायनो हास्थायो जोंनि अम्ब्रिफोर मण्डलि सिएनआइ जानानैहाय जेसेबांनाखि दानि थासारि लाइमोन जोहोलाव सिख्लाफोरनिसिम जों बेखौनो खावलायदों जाय बिथांमोना निसा बाहायनानै लावखार ओंखाम जानो थांनायाव गोबां बेबायदिनो गावनि जोहोलाव जिबन बेसेन गोसा दामखौ नस्थ' खालामनानै लानाय जायो। बेनिखायनो जों खर' गंग्लाय खावलायदों जेन' बे बोसोर गोदाननि मुंखौ लानानै जे रंजानायजों लावखार ओंखाम जानो थाङो बे समाव साफ्रोम मानसिफ्रा गावखौ साबधानै जों लावखार ओंखाम जानायाव बाहागो लायो।